ลาลาลาลาลูลูลูลูลาลาลาลาลาลาทางนึงค่ะดังลาลาลุลุลาลาน่ะไหนतुमसे मतलब हमसे मतलब माने तुम्हारा बीबी का मतलब माने सवाल कर सकता है तुमको कहाँ जा रहे तुम्हारा ज्यादा मुंह को फाड़ना नहीं तो हाथ टिप्सा हब्बा करेगा आप बताओ कहाँ जा रहा है तुम्हारा आयो हिंदी सिरियल नायै मालाबानि हिंदीखौबो रोंखुमा थाबायलै बे हांगोर मोनदियाबो वन सेकेन्ड सोरबा हिंदी आवलाफोरजोंसो रायलायबाय थायाखैथ' फनफोराव ओरैनो नोंहा रेकर्ड मोनसे दंखायो दारि जामावजों फन रायलायनाय मिथिबाय बारा बुंनाङाहाय आंनो दख'ना नांगौ बैसागुआव गाननो दख'ना गैया आंहा मा आं दख'ना गानो नामा आंनाव दख'ना बिदों जे नों समाजनि नोजोराव नों आंनि हौवा नङा नामा हौवायालाय हिनजावनो दख'ना होखानांगोनखा बैसागुआव गाननो बैसागुआ नोंनो दख'ना गोदान बिदों नामा बैसागु फैसिगोननानै दख'ना गोदान नांगौ नोंनो जि दं बेखौनो गान मिथिबाय एकदम जिला जिथा जाबासो गोदान लानांगौ मिथिबाय अमा राजा आंखौ हाबा खालामना लाबोनायनिफ्रायनो नों आंनो गांसेबो जेबो होआखै मिथिबाय बे बाराबा हले नांथारगौ आंनो दख'ना नांगौ आंनो दख'ना मोनाबा आं मिथिया बारा अख्रा जाबाय थाना बैसागुआव फैनो बेसेबा गोबाव दंबावो मिथिबाय नै दाउ खौवौआबो गाबफैलायबाय बैसागुनि रादाब होफैलायबाय आंनो हले बे बारा दख'ना नांथारगौ आरो बैसागु खाथियाव दख'ना लायोब्ला दख'नानि दामा बारा जायो बेनिखायनो दानो नांगौ आंनो माबा मोनसे जागोन दे उनफ्राव साला मावजि गोसोम बायदि बारथिना होबाय थायो बेनिखायनो जेराव थाङो जेराव मोनसे खामानि जाफुङा आंना साला नोंनि थाखायनो आं जेबो मिथिया आंनो दख'ना नांथारगौ नांथारगौ दख'नानि दावराव माखौबा आंहानो सिख्लाफोरनो रावनोबो दख'ना हराखै दाबो बेहासो दख'नालै हाबांलै सनालै आंनि जिउलै नाजि बुदां सोरखौबा फन खालामनानै लिंहरनोसै दे आङो नों बिराद जौ फेथारबाय बेसेबां अनसुलि नोङो हाफां सना आयौ बाला हाफां बेमारसो जालायबाय नामा आंनि हाफां सना फै खेबसे गोबाना लानो आयौ आं हाफां नङाहाय मा सोमस्रिसो हाफां सना आं नोंखौ बिराद मोजां मोनो मानो नों आंखौ आनजाद नायगासिनो आंनि मोजां मोननायखौ मानो आनजाद लागासिनो फै हाफां फै आइनि बिहामजो खालामनो लांनोसै आं नोंखौ नाजि हाफां फाग्ला जालायबाय बियो फै हाफां सना नोंखौ लांखानोसै आं आयौहाय मा आं हाफां नङा ओइ नाजि आं हाफां नङा होनबाय बे बाराव नोंनि गोदै गाराङाव गोजावालां हाफां आयौ मा जाबावगोन दे बे आंखौ हाफांसो नंबाय माला जौ फेगागोन बेलाय ओइ नाजि बुदां हेगार आखाया आं हाफां नङा होनबाय नैबे नारजिखौ नोङो जाम्बा बानायनो हाया माथो वाह आखाइ नोंनि आखाइ हमना बिदिलाय नामा अमा राजा नाजि बुदांखौ बुजायना नै बेहा हाफां बेमार जालायबाय आंखौनो हाफां साननानै लांगासिनो मालाय नारजि बुदां हाफांखौ माने सोमस्रिखौसो लांनो नागिरदों नामा नोङो अमा राजा बे आंनि हाफांसो मिन्थिबाय नारजि साला जौ लोंबाथाय लाजाखायालै मानो लोङोब्रा जौखौलाय जौजों उल्था लोंजाफिनो आयौ बै सोमस्रिसो मिन्थिबाय सोमस्रि नोंनि आखलखौ एसे बुजिखादों आं हाफांखौथ' मोनखानाय नंला सानखाबाय नालाय बेनिखायनो सोमस्रिखौनो लांनो नागिरबाय आं थानायाव सोमस्रिखौ लांनो हाया माथो नों हेगार सोमस्रिनि आखायाव अमा राजानिल' नाम लिरनाय थानांगौ खोनासं अमा राजा हाफाङा आंनिसो मिन्थिबाय हाफाङा आंनिल' गार लामाया आच्छा नायनि आं सोमस्रिखौ मारै लाङो नों अमा राजा आंनि लामायाव हेंथा दाहो नङाबा दिगदारसो दं नैबे अमा राजानि दमखिखौ गिया हाफां सना अमा राजा बायदि मानसिजों नांलायबाय थाजाया आं थाङाहाय मा आं हाफां नङा देलाय माबायदि लाङो नारजि बुदां अमा राजा आंना फिनाया गावनोसैहाय हेगार अमा राजा हेगार मारा ना आंखौ बुदों नों आंबो गारनायाव गैया आरो फंसेबावसो ना नोंबो ला हाफाङा आंनिल' मिन्थिबाय नोंनि हाफांखौलाय सोर लानो थांनो नागिरदोंब्रा नारजि बुदां अमा राजा बुलायनाङा ना दिनै नारजि बुदां थैगोन नङाबा अमा राजा जायो दिनै नों थैगोन नङाबा आं थैगोन नारजिजों अमाजों गोथावलै दे लागाव
बिसोरनि बुलायनायखौ हमथाना बिना फैसायाव फिल्म नुनायखौ नायनांगौसो नाय आंथ' जिरायनासो थाबावनोसै बुलाय लागाव या नों बिदिसोना बम्ब्र बम्ब्रआ मा दाय जादों दे बुलाय आंजों दे नां दिनै आं हाफांखौ लांनासो गारगोन आगाव नारजिबदां आंनि गोदनायाव दिनै गाथेगोन आं गोदनायाव दादों बुलायगोना बुलायला आखे हेगारदोलै बम्ब्र मासे मेव होखोब्रा नोंसोरलाय आंखौलाय खारखानोसै नङाबा नारजि आंखौ हाफांसो सानलायगोन हाफां नै दानाबा सिख्लाफोरनि मेगननि मोदैयासो गलायबायलै माने सिख्लाफोरनि मेगन मोदै माने आलाय सिख्लाफोरा नंनायनि नोंनि नों गाबा नामा बिसोर अखा बायदि गाबो ओंखायनो आं अखाखौ सिख्लाफोरनि मेगननि मोदैसो होनना बुङो मिथिबाय माथो अखा हाबायलै थोदोलै थांसै नोंना बाइकबो दंखायो माथो अमा राजा मा निसा नांगाबाय नामा अखा हानाय लोगो लोगो हाफां बेमार जाब्रबदोंमोन माथो नोंलाय दसेनो मिन्थिलालै आं दसेनो मा जाब्रबो लोंनायालाय जौ लोंदोंमोन एसे आङो अमा राजा दे गारिया स्टार्ट खालामदो जोंखौबो लांफादोब्रा अखा हासोबाय जोंखौ लांफाला नामाब्रा सोलाबबाथाय बिसोरखौ लाङो आदोलै बाय टुनटुला बेनो आंनि न'आ नों बेयावनो आंजों थाबाय थादो आं जेराव थाङो बेयावनो लांफागोन दे आं नोंखौ आं मा खालामनो होयो बेखौनो खालाम दे आं चकलेट होबाय थागोन मिथिबाय आं जाबाय दुमब्रां बयखौबो जोख्रां बुख्रां नै हामा आं जोख्रां होनबासो बुख्रांनांगौ नों मिथिबाय थौ अमा राजाखौ बुहैनो थांनि बैसागु मोनदों आंनि गोसोया रंजानो गोसो जादों आंनि थैया बेखौनो बुंनांगौ थौ होसैनि बेखौ आं जाबाय दुमब्रां बयखौबो जोख्रां बुख्रां खलथा गरम नोंलाय थैनो थाखाय आंनि बाइकखौसो मोनबाय नामा नों आयुहाय मा आंखौ बाइकजों सौथानो नागिरनानै बिदिसो होनबावबाय हिनजाव बांद्राय खोथा बुङालै नोंखौ सोर बे लामाजों थाबायनो खोन्थानो बे लामाया राजा लामासो मिथिबाय राजाफोरासो थाङो बे लामाजों नोंसोर बायदि अर्डिनारि मानसिफोरनि थाखाय फुटपाथ होखादों बैथिंजाय फुटपाथथिं थाबायनांगौ मिथिबाय मासो गोजौलै टावार थां मा थां मा होनखो नों आं अर्डिनारि मानसि नङालै अब्लालाय मानोथो आंखौ अर्डिनारि बुङामोन बेलाय खुगासो दा खुगायालाय जानला माला बुंब्रबखायो आं बुङाखैना आंनि खुगायासो बुंदों टुनटुला हनै अमा राजाया सोरजोंबा नांलायगासिनो बे चान्सआवनो होदो आं दुमब्रां बयखौबो जोख्रां बुख्रां माथो हाग्रानि मैदेर फैबाय गोथावथार मोनदों दामजानानै नोंबो दामजानो नामा नैबे हादि दग्लिखौ रावबो दामनो हाया नोंना नामा हादि दग्लिसो आंनि नामा हादि दग्लि आयलै बे सन्थलाखौ गारालां आंखौ बेबायदि बिसोर उनथिंजायनिफ्राय एटेक खालामदों गारालै आं आयौलै आयौ मानसियालाय थैखो ना माखोसै बे अमा राजाया थैनो मोनैनो गाबदों थैया माथोंसो बियो नोंसोरसो मा अमा राजा सोरजोंबा सौख्रांना थांजाबाय नामा आयौ खराव ओरैबायदि देना गालांबाय आंखौ थांखांनाय जोनोमखौ सिन्थाय गोसोआव फैलायबाय आं मामोन नोंलाय अमा राजा थांखांनाय जोनोमाव मा जानोखाय मोख्रा फाग्लिमोन आरो बेलाय थांखांनाय जोनोमाव बेनिखायनो बे जोनोमावबो मोख्रानि आखलानो खाराबायना थंआलिफोर आंखौ बोखांनो गारनानै बेबायदिसो नायलायलायबाय थादों ना नोंसोरो नुबाय अमा राजानि आखलखौ थैहांबाबो दादागिरियानो खारा बोखांथाराहाय आं अमा फाग्ला हर आखाया सैमा फाग्लि नांदेरनाय हाफांसाला रांखिनि हौवा मोना नों हौवा नै नाङाबो आंनो
राजायाबो गावबायदि हिनजाव फाग्लि सानाखै बे आंखौ ओरैनो खारसन फाग्लि नाम मोनाखैब्रा नोङो नोंनि बे जाथारि आखलावसो बेबायदि नाम मोनदों मिथिबाय अमा राजा अमा बुन्दा नोंसो मानसिफोरनो आंनि सोमोन्दै एरनानै होदों दा हिनजाव खुगा साला आयु मासिम नांलायलायबाय थाखो हौवा हिनजाव थां मा थां बुहुमाव हिनजावानो जोब्बायलायनो हाफाङाल'सो नांना दंनो होमबाबो लायालां हाफांखौ आंनोबो नाङा नों बायदि अमाखौ मिथिबाय नोंसोर बायदि खामानि गैयै मानसिजों नांलायबाय थानो टाइम गैयालै आंहा नुबाय अमा राजाखौ हेक खालामबा बिनि बदल मा होनजायो आरोलाय माथो बाइकखौनो स्टार्ट खालामनो हालालाय साबायलाय आयदा हामदों अमा राजा हामदों माथो जालायखो आरोलाय मोजांसो सोंदों सारा दाखालि आंखौ न' नोंसो सावख्लाबजोबना होनानै मा अबस्था जानानै दं आरोलाय मा दावसो मिनिनाय बायदि मिनिदोंलाय हाफां आलाय बाइकखौलाय सलायनो हागोन हाया नोंलाय आरोलाय आंखौ न'सिम दोननानै फैदोलै नै दरखार हाफां गोसो गेसाव सासे मानसिया खैफोदाव गोलैनाय थाबा बेखौ अनसायनांगौ बेखौ मदद होनांगौ मिन्थिया नामा नोङो बेलेगखौ अनसायगोन मदद खालामगोन थेवबो नोंखौ नङा आरोलाय हाय आं बाइक सलायनो रोङा हाय गाबागाव सलायनानै थां बैलाय हाफां हिर'इना हाफां सलायफै बाइकआ दरखार नाय हाफां दे बे खेबसेखौ हेल्प खालामस्रादो अमा राजा पापि दुम्फाव गाखोफैदो नोंबो आं देरद्रायगोन गाखो आङो गाखोफैब्रा होमबालाय जायगायानो जाया बोरै गाखोनांगौ जाखो हाफां थांबोलै एसे थांबोब्रा साला आंजों सिथाब जिरायनो लुगैलायो हाफाङा गोदानो बाइकनिफ्राय खोलैना गालांनाय हासो सलायना थांगोन आं मिथिबाय आंहासो थाव थिंथोसो जिरायनांबाय जायो हाफां सलायदो दे आंहासो जि खस्थ' थाव थिंथो जिरायलायनाय आयु नोंसोरनाबो जायो नालाय सासेया रानथेंबा रानथेंद्राय सासेया लोदोबा लोदोद्राय जखानि जानांगौरा मानसिफ्रा एसे आयु हांसोनो मोनबाय गोलैबा गैला इसोर बेफोर बाइकखौ आङो सेंग्रा सिख्लाफोरखौ बाथाबलायना जिरायलांनासो नुबाय थायो नै दिनै आंहा लोगोफोरासो जिरायनांबाय माने दुम्फाव नोंबो सोरबा सेंग्रानि बेखौ बाथाबनानै थांनो लुगैयो माने बाराबनाहाय मासथिनि दाम बाइकखौ एकथायना गालांगोन नोंसोर साननाया मोजां जिरायगोन ना मा एसे मावग्रोबाय थादों